rom tup jaka जों अरो चिनि टिपिए मथानि इंगै जों 12 घन्टानि बन साख्लायजा थांनाय 4 तारिख 2021 डिसेम्बरनि 4 तारिखआव जे चिनि टीएसआर बाहिनी चिनि बरफ लिखाय गथाजांमोनि आबो जास्टिंनि बागै दिनै जों 12 घन्टा बन आबोनो तियै जायजायखे पालायना बागै जों खामटिं चिनि हाथाय कतर आ जागा जों रुट ब्लक खाथिनि जोंनो रमिति हेजागा नोंनो रुट ब्लक खानिया रलिया जोंनो रुट ब्लक खानिया रलिया आमनि बागै जों yang romti हेजागा जिरायनायाव ताबो ताइ दरसा दङ yang तेलेमुरा सानाव रम लांजाक कयजन आरो रम एरेसन लेखना ताबसु दराथ जों अरो ayang 35 jona moto 35 36 jona moto yang 20 25 jona moto ngono tono taktam nai जों अबनि बागै जों जास्टिस नायो जेसेके बो जलसा जल अ जे मार्डर खायनायनो फाइसि अर्डार खायासा पजनो जिनि आन्दोलन चलित दंनाय जास्टिस जों नायो अबनि बागै तिनि तामत तिनि बन्द जागो जगमानि जों चिनि टिपिए मथा बाय सिमिनो जों अ बडनो साख्लाय जाखा बड सुदु लाहार बड दाना पुरा सार जों सारा त्रिपुरानो बड साख्लाय जागो मिनि दुकान पाटनि बाजार गारि गुरा हनि अब जतनो जों बड साख्लाय जा ताय अबनि बिसिङनो चिनि दिल्लीवा चिनि जे सेन्ट्रल ताय जत चिनि जे चालक तंनाय रक चिन टिपिए मथानो चालक तंनाय रक दिनै दिल्लीआव कायसा चिनि अंको दङ धरना दङ जन्तर मन्तर अंको आ जागा ब तंथदै चिनि अमनि बडनो जों अंको चिनि पालायते ओके